खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 17 आगस्ट बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किरिकां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि देहायाव बेमार आजार सोमजिगोन देहानि लोरबांथिजों जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा सांग्रां थानाया नोंथांनि मोजां वृष राशि खामानिफ्राव गोसो होनाय नङा साननायफ्रा फेलें जागोन जेरावबो जेरैबो नोंथाङा दिनै लस जागोन मिथुन राशि मावनो लानाय खामानिखौ गोसो होनानै मावगोन गोसोआव गोहो बोलो मोनगोन गावनि नाजानायजोंनो जाफुंसारनो हागोन कर्कट राशि गोसोआ लोरबां जागोन माखौबा लानानै गोसोआव दुखु सोमजिगोन गावनि दुखु दाहाखौ गाव हारसिंनो सहायगोन साननायफोरखौ गुबुननि सिगाङाव फोरमायनो साहस मोननाय नङा सिंह राशि नोंथांनि दिनैनि साना मोजां गावनि रोंगौथिजों गुबुनजों बाख्नायजागोन नोंथाङा गुबुननिफ्राय मान सन्मान मोनगोन कन्या राशि न'खराव दावराव दावसि जागोन फिसा खोथा बाथ्राखौ लानानैनो बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय जागोन बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दो गावस्रानो हागौ नोंथाङा सांग्रां जानाया मोजां तुला राशि मोजां सान सोलोंथाइ लानायाव जौगानो हागोन जा खामानि मावनो लायो गासैयावबो देरहासारनायनि मिजिं दं नोंथाङा बिजनेस मावोब्ला बिजनेसाव जौगानायनि मिजिं दं वृश्चिक राशि साननाय हनायफ्रा थौले जागोन मावनाय दांनायाव गोसो होनाय नङा गुबुनजों गाज्रि बुंजानो हागौ सांग्रां जा धनु राशि नोंथांजों गुबुननि नोजोरा बांगोन नोंथांनि नंखाय बाखाय बाथ्राखौ गुबुना बांसावगोन गुबुननि नोजोराव नोंथांखौ गाज्रि मुं सुलानो हागौ नोंथाङा सांग्रां जानाया मोजां मकर राशि जेंना जेंसिजों गोसोआव मेंनाय फैगोन साननाय हनायफ्रा बारा जागोन साननाय हनायजोंनो गोसोआ लोरबां जागोन दुखु दाहाजों सहायनो गोनां जागोन कुम्भ राशि गोसोआ रमान्टिक जागोन सोरबा अनजालिनि फारसे अननाय फैगोन दिनै नोंथाङा मोजां लोगोरि मोनगोन नोंथांनि दिनैनि साना जोबोर मोजां मीन राशि नोंथांनि गाज्रि खौरां ओंखारनो हागौ गुबुना नोंथांखौ लानानै गाज्रि खौरां फोसावगोन नोंथांनि लोगोआनो नोंखौ खैफोदाव खोख्लैनो हागौ सांग्रां जानाया नोंथांनि मोजां दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन